ओइ खांख्राइ माथो जौ लोंनो सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो फैसायानो थोआ जाथारबायब्रा मा खालामबावनो जोंबो बोथ्रोदनाय हुदाखौनो सोलोंनांसिगोनलै आदा अल राइट नों बुंनायानो थिग नों आं बुंनायखौल' मावग्रा जा आं बिनिनो प्रिन्सिपाल फै ओइ खांख्राइ बै मोरमाया हरनाय नों बोलांग्रा जा आं बै बिफाङाव गाखोनानै मानसि फैनायखौ नोंनो खिथाहरबाय थाग्रा जागोन थुदो माबार जागोनलै आदा जागोन हे मानसिफोरसो फैगोन नामाब्रा रावबो गैयालै बे समाव माबार फै बोदो माबार सानजाथिं मानसि फैगौ सोनाबथिं लासै लासैबो सोनाबहा रावबो गैया खोलाहाथिंजायबो रावबो फैयाखै जिं चिके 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 जिं लासै लासै हाखरथिं बोखोमालांदो जिं चिके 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 जिं आयौ हनै लामा सामा मानसिफ्रा थाबायलांगासिनो दं एसे एब्रेनानै नाहरखुमा थांदोल' नों जिं चिके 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 जिं रावबो गैया बासायबायलै ओंखारसै ओम आफा जोंखौ बासायबाय था माथो बादिसैलाय खय केजि जागोनब्लालाय अनुमानलाय थोद मारबोदो थु फैबाय थुदो आदा थुदो माबार लांसै हाबाब मा गोदावसो ओरै फै ओइ साम' सोरनि बोरमा लाबोदोंलै बेथ' खावनायसो ए मार्केट फारसे लांनो नागिरदोंलै खावनाय नङा माथो बेलाय ओइ फैलै सिखाव बुनलै फै खावाखैलै खावनाय नङालै मोननैसो फैलै फै होना खावनाय नङालै मोननैसो आंखौ दामसो नुबाय आं खावाखैलै आं मोननैसो खारबायलै बियो नै ओइ गरम जिफद आइदे आंनि अरिजिनेल खायदा बोरायखौ बाहायाबा फै गैला ओइ मेमला बै हाग्रायाव नेग्लिबायलै आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन जिं आयु बैसागु बोथोराव मोसाखागोन सेसा होसिदो नामाब्रा ओरैजाय जाव होनदोंमोनलै आं खिदोंमोन ला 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 है साला सिखाव बेनोलै होदो नों माखौसो बियो थैसिगोनसोनलां अरजालै बे साला सिखावा थ' बदनाम जागोन खायदा बोराय गोरोंखौ मिथियाखै सालाफ्रा सालाफ्रा